अमृत बृक्षा आन्दलन लोगोफोर आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे आसनि फैदों जाय आसनिखौ जोङो फिलाप खालामनांगोन बे फर्मखौ फिलाप खालामनांगोन नोंथांमोना फिलाप खालामदोंना खालामाखै नोंथांमोना मिथिखायो अमृत बृक्षा आन्दलन जिथु आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बिफां फुलि प्लान्टेसन गायनाय 1 कौटि माने बिफां फुलिखौ मोनफ्रोमबो जोंनि डिस्ट्रिक्टआव साप्लाय हरनाय जागोन बिनिफ्राय जोङो बे बिफां फुलिखौ गायना देखायनांगौ आरो बिनि उनाव जोंनि एकाउन्टआव फैसाया हाबफैगोन बे फर्मखौ फिलाप खालामग्रोनांगोन खिन्थु नोंथाङा जुदि अबेबा माबाफोर ग्रुपफोर दङब्ला जेरै आइजो माहारि सेल्फ हेल्प ग्रुप दङ बेफोरबायदि आसनि दङ आसाफोरनि दङ आंगनबादिनि दङ ओमफ्राय बिदिनो भिलेज प्रटेक्शन जिथु बिडिपि जों होननाय दङ बेनिबो दङ इडुकेसननि दङ ओमफ्राय आदार इन्स्टिटिउसन बेफोरनि दङ हौवासा जा हिन्जावसा जा जोङो बे फर्मखौ फिलाप खालामनो हागोन आरो बयनिबो एकाउन्टआव फैसाया हाबफैगोन आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों फर्मखौ माबायदि फिलाप खालामनांगौ बेखौ आं खिन्थागोन आरो बे आगष्ट मासनि गेजेरावनो नोंथाङा बे फर्मखौ फिलाप खालामनांगोन मानो होनबा लास्ट डेटआ सफैगासिनो सेप्तेम्बरनि बबे मासाव लास्ट डेट बबे थारिखआव लास्ट डेट जागोन बेखौ बुंनो हाया बाट बे आगष्ट मासनि गेजेरावनो नोंथाङा बे फर्मखौ फिलाप खालामनांगोन आरो फर्मखौ माबायदि फिलाप खालामनांगौ जुदि फर्म फिलाप खालामनायाव नोंथाङा जुदि गोरोन्थि मावोब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबाबो जानो हागौ आरो मोनसे खोथा लोगोफोर नोंथांनि आधार कार्डजों जिथु नोंथांनि बेंक एकाउन्ट बियो लिंक थानांगोन अके मबाइल नाम्बारजों आधार कार्डजों लिंक गैयाब्लाबो जेबो नङा बिनि अपसन दङ नाथाय नोंथांनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगौ गोनांथि नङा जे आधार कार्डजों मबाइल नाम्बारा लिंक जाथारनांगौ बे नङा नोंनाव जिखुनु मोनसे मबाइल थानांगोन आरो आधार कार्ड थानांगोन आरो बेंक एकाउन्ट नोंथांनाव थानांगोन आरो जुदि साबमिट खालामनायाव जुदि बे फर्मखौ फिलाप खालामनायाव जुदि बेंक एकाउन्टनि क्वेरि खालामाखै अब्ला बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ उनावबो होनायनि अपसन नोंथाङा मोननो हागोन अब्ला बे भिडिअखौ नायलांदो आरो बेसेबां रां हाबगोन माब्ला हाबगोन आरो लाइभ बे फर्मखौ माबायदि फिलाप खालामनांगौ आं नोंथांमोननो खिन्थालांगोन बिफां फुलिया जेब्ला मोनफैगोन अब्ला फार्स्ट नोंथाङा बिफां फुलिखौ गायनानै बे बिफां फुलिजों लोगोसे फटक साफायनानै नोंथाङा बेयाव साबमिट खालामनांगोन फट'खौ नोंथाङा सेन्ड खालामनांगन बे एप्लिकेशनाव बिनिफ्राय नोंथांनि प्रथम किस्त 100 थाखा हाबफैग्रोगोन बिनि उनाव 200 हाबगोन ओमफ्राय बिदिनो थार्डआव 500 बिदिनो 1500 बिफाङा जेसेनो देरो एसेनो बारायलांबाय थायो एसेनो नोंथांनि एकाउन्टआवबो फैसाया हाबफैबाय थागोन अके लोगोफोर आरो नोंथाङा बे बिफांखौ ग्र' खालामनानै गिदिर खालामनानै नोंथाङा बे बिफांखौ फाननाबो जानो हायो बा नोंथाङा माबा मोनसे खामानियावबो बाहायनो हायो जास्ट नोंथाङा बे बिफांखौल' मोजाङै फेदेरनांगौ अके जोबोद मोजां बे आसनिया नोंथाङा जुदि नोंथांनि फेमिलिफोर सोरबा दङब्ला नोंथाङाबो नोंथांनि मबाइलजोंनो बे फर्मखौ फिलाप खालामनांगौ बहाबा सपआव थांनानै नोंथाङा खालामनो गोनांथि गैया नङाब्ला बेफोरबायदि खालामोबा नोंथांनाव गोबां रां लानोबो हागौ बिनिखायनो नोंथाङा गावनि मबाइलजोंनो नोंथाङा गामिनि सोरबाफोर खालामैफोरखौ बोराय बुरि बेफोर सोरबा मिन्थियैफोरखौ लोगो हमनानै बिसोरखौ लेंहरनानै खबर होनानै नोंथांनि मबाइलजोंनो नोंथाङा बिसोरनि फर्मखौ साबमिट खालामनो हागोन फिलाप खालामनानै होनो हागोन जा बाखि नोंथांनि नेट खरसा बायदि माबा माबि खरसाफ्रा बिनिफ्रायनो नोंथाङा ओंखारगोन बारा गोबाव टाइम गैला लोगोफोर बे मासनि गेजेराव नोंथाङा बे खामानिखौ मावनो हागोन आरोखि जोबोद सुबिदा अब्ला भिडिअखौ नायलांदो आरो दाख्लैबावैनि भिडिअआव कमेन्ट हरगिरि बिथांमोननिफ्राय जाय उइनार जागोन बे बिथांमोननि उइनारखौ आं पिक खालामबाय आरो बे बिथाङानो उइनार जानो हादों बेयाव आङो बे बिथांनि लिंकखौ डिसक्रिपसन आरो आंनि कमिउनिटि टेबाव होनाय जागोन बिथांमोना बिथांखौ सापर्ट खालामहै नोंथांमोना आरो आंनि बे भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ लाइक कमेन्ट आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम नोंथाङाबो प्रमोसन जागोन आरो जानो हागौ नोंथाङा नेक्स्ट उइनार आरो नोंथाङाबो गोबां साबस्क्राइबार मोनगोन अब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोर गावनि मबाइलजोंनो जोङो बे फर्मखौ फिलाप खालामनो थाखाय जोङो मा खालामनांगोन प्ले स्ट'रनिफ्राय मोनसे एप्लिकेसन इनस्टल खालामनांगोन बे एप्लिकेशनानो जाहैबाय अमृत बृक्षा आन्दलन डिसप्लेआव नोंथांमोना नुनो हागोन अमृत बृक्षा आन्दलन टाइप खालामनानै नोंथाङा बे एप्लिकेसनखौ इनस्टल खालामनानै ला बेहाय आंनाव इनस्टल दंखायो दा आङो बेखौ अपेनल' खालामनोसै बेयाव आं अपेनाव क्लिक खालामबाय बेफोरबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन अपेन खालामखांनायनि उनाव नोंथाङा गाहायाव बिनि डिटेल्स दङ मानि थाखाय बोरै 1 crore ट्री प्लान्टेसन बेफोरनि डिटेल्स नोंथाङा मिथिनो हागोन बोरै बोरै फैसाया राङा हाबफैगोन बोरै बोरै मोनगोन बिनि डिटेलै नोंथाङा उनाव मोजाङै फरायनानै लाबानो जाबाय दा आं खिन्थागोन नोंथांमोननो बेखौ रेजिस्ट्रेसन बोरै खालामनांगौ गाहायाव दङ हम ओमफ्राय मोनसे दङ रेजिस्ट्रेसन बे रेजिस्ट्रेसनाव आङो बेयाव क्लिक खालामबाय क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि अपसन फैबाय जुदि नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारब्ला बे गोजौआवनो दङ नोंथाङा जुदि आसाब्ला बिनि थाखायबो दङ इडुकेसनेल इन्स्टिटिउसन नोंथाङा स्टुडेन्ट बा फरायनायब्ला बिनि थाखायबो बे अपसन दङ ओमफ्राय भिलेज डिफेन्स पार्टि डिबिडि पार्टि बिनि थाखायबो दङ आंगनबादिफोरनि थाखायबो दङ ओमफ्राय टि गार्डेननि थाखायबो दङ जुदि नोंथाङा टि गार्डेन दङब्ला बा टि गार्डेनाव खामानि मावोब्ला बेफोरबायदिनि थाखाय दङ ओमफ्राय आदार इन्स्टिटिउसनेल बियो जुदि नोंथाङा जेबो मावाखैबा ओरैनो न'आव बेकार दङब्ला हौवायानो जा बोरायानो जा सेंग्रायानो जा जिखुनु मानसि बेयाव आदार इन्स्टिटिउसनेलाव क्लिक खालामनो हागोन जाय बिथांमोना ग्रुपआव मेम्बारबो गैया आसाबो नङा इडुकेसनबो नङा बेफोरबायदि आइजोफ्राबो बेयाव खालामनो हागोन आदार इन्स्टिटिउसनेलाव अके लोगोफोर अब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनिखौ आं सिगां खिन्थाग्रोनि गोबाङानो फर्म फिलाप खालामनाया गोबां बेलेग बेलेग बिभागनि दङ सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथाङा जुदि मेम्बारब्ला बेखौ सेल्फ हेल्प ग्रुपआव क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामब्ला बेफोरबायदि फर्म अपेन जागोन
फार्स्टआवनो नोंथाङा नेम अफ सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ बेयाव होनांगोन जिथु पासबुकआवनो थाखागोन नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनसे नाम थायो बे नामखौ बेयाव होनांगोन ओमफ्राय सेकेन्डआव दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि आइडि नाम्बार जिथु रेजिस्ट्रेसन नाम्बार पासबुकआवनो मोनखागोन नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जिथु खाता बुक बेयाव मोनगोन आइडि नाम्बार 6टा बे आइडि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बेयाव होनांगोन ओमफ्राय गाहायाव नोंथांनि नामखौ होनांगोन सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथाङा मा मुं लादों बे मुंखौ बेयाव होनांगोन ओमफ्राय गाहायाव दङ मबाइल नाम्बार नोंथाङा मा मबाइल नाम्बार बाहायदों बेखौ होनांगोन आरो नोंथाङा जुदि आधार कार्डजों लिंक गोनां मबाइल नाम्बार होयो अब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा बे मबाइल नाम्बारखौ होनांगोन आरो जुदि नोंथांनाव मबाइल गैया नाम्बार गैया अब्ला नोंथाङा सोरबा सासे फेमिलिनि नाम्बारखौ होनांगोन आरो नोंथांनाव मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक थायोब्ला नोंथाङा बे आधार कार्ड लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ बाहायाखैब्ला अब्लाबो बे नाम्बारखौनो होनांगोन बेयाव OTP थांगोन अब्लासो नोंथाङा बेंक एकाउन्ट साबमिट खालामनो हागोन आरो जाय बिथांमोना बे आधार कार्डजों मबाइल नाम्बार लिंक गैया बिनि थाखायबो अपसन दङ बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो भिडिअखौ नायलांबाय था मोजाङै ओमफ्राय बेयाव फादार्स मादार्स स्पन्सार्स नेम जुदि नोंथाङा हाबा जानायब्ला नोंथांनि हासबेन्डनि नामखौ बेयाव होनांगोन आं एसे थाब खिन्थालांनि नङाबा भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ बेयाव नोंथांनि हासबेन्डनि नाम होनांगोन आरो जुदि नोंथाङा हाबा जायाखै अब्ला नोंथाङा नोंथांनि बिमा बिफानि नामखौ बेयाव होनांगोन आरो नोंथाङा जुदि बिमा बिफाबो गैया अब्ला नोंथाङा सोरबा आंकोल आन्टिस फेमिलि मेम्बारफोरनि नामखौ बेयाव होनो हागोन आरोखि ओमफ्राय एज दङ बैसो बेयाव बैसोखौ नोंथाङा होनांगोन जेनेबा हमनानै ला फर एग्जाम्पल 1993 आव नोंथांनि डेट अफ बार्थब्ला अब्ला नोंथाङा 2023 बेखौ केलकुलेसन खालामनानै प्लास माइनास बेसेबां जायो बे बैसोखौ बेयाव होनांगोन आरो नङाबा भटार आइ कार्डआव नोंथांनि थख' बैसो दंखायो बे बैसोखौ नोंथाङा होनांगोन आरोखि खम बेस एसे एनै जाब्ला जेबो नङा ओमफ्राय बेयाव गाहायाव दङ फिमेल बेयो थाखागोन फिमेलानो ओमफ्राय डिस्ट्रिक्ट दङ ओमफ्राय गाहायाव ब्लक दङ बे ब्लकआव क्लिक खालामब्ला नोंथांनाव अपसन फैखागोन बबे नोंथांनि ब्लकआ बबेहाय ओमफ्राय भिलेज दङ ओमफ्राय भिलेजखौ नोंथांनि आधार कार्डआव जि भिलेज दं गामि दं बेखौ होनांगोन ओमफ्राय एड्रेस दङ बे भिलेज होनानै बे एड्रेस जेरै पस्ट अफिस बायदि बा नोंथाङा भिलेजखौनो होबा बेयाव एड्रेसावबो होनो हायो आरो बेयाव जेबो माबा गैया खिन्थु बे होथारनांगोन आरो एड्रेसखौ बेयाव फिलआप खालामदो ओमफ्राय पस्ट अफिसा बहा गोलैयो पस्ट अफिसखौ होनांगोन गाहायाव दङ पुलिस स्टेसनखौ नोंथाङा बेयाव होनांगोन ओमफ्राय पिन कड दङ नोंथांनि पस्टेल कड बे पस्टेल क'डखौ बेयाव होनांगोन ओमफ्राय गाहायाव दङ बेनिफिसियारि ग्रेन्ड अपसन एन्ड बेंक एकाउन्ट डिटेल्स बेयाव दङ डु इउ वान्ट टु एभेल बेनिफिसियारि ग्रेन्ड अफ रेस 100 जुदि नोंथाङा बेखौ येस खालामब्लासो बे 100 राङा हाबगोन होननाय जादों बेयाव न' दङ बेयाव आं खिन्थानि नोंथांनाव आधार कार्डजों जुदि मबाइल नाम्बारा लिंक गैया अब्ला नोंथाङा बेयाव न' खालामनांगोन बेयाव येस खालामनो हाया मानो होनबा येस खालामोब्ला जोंहा आधार कार्डजों लिंक गैयाब्ला जोङो बेंक एकाउन्टखौ बेयाव साबमिट खालामनो हाया बाट नोंथांना रेजिस्ट्रेसना जागोन रेजिस्ट्रेसन जाखांनायनि उनाव नोंथाङा उनाव मोनसे अपसन नोंथांनि बेंक एकाउन्ट फैगोन इनकुवेरि खालामगोन बे इनकुवेरि खालामनाय समाव नोंथांनि बेंक एकाउन्टखौ उनाव नोंथाङा साबमिट खालामनो हागोन आरोखि दा बे पर्टेला अपेन जाथ'वा जों दा फर्म फिलआप खालामनायनिसो खामानि सोलिगासिनो बेयो जेब्ला बन्द जागोन अब्ला नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारजों साक्सेसफुल जानाय रेजिस्ट्रेसन नाम्बारजों नोंथाङा नोंथांनि बे वेबसाइटआव नोंथाङा बेखौ अपेन खालामनानै नोंथांनि डिटेलखौ नायनो हागोन आरो बेयाव नोंथाङा बेंक एकाउन्ट साबमिट खालामनायनि अपसन फैखागोन अब्लासो नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैगोन नोंथाङा बेंक एकाउन्टखौ उनाव साबमिट खालामनानै हरफिनाब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबनाय नङा आरो जाय बिथांमोना आधार कार्डजों अलरेडि लिंक दं बिनि थाखाय बेंक एकाउन्टखौ बेयाव लोगो लोगोनो खालामनो हाखागोन ओमफ्राय दा नोंथांनाव मबाइल नाम्बार लिंक गैया अब्ला आं बेखौ खिथाग्रोनो बेयाव न'आव दोननानै ओमफ्राय फट' आइडेन्टिटि कार्डआव नोंथाङा सिलेक्टआव क्लिक खालामनांगोन ओमफ्राय नोंथाङा आधार कार्डखौ सिलेक्ट खालामनांगोन भटार आइडि कार्डजों नङा पान कार्डजोंबो होनाङा आधार कार्डजों नोंथाङा आधार कार्डखौ होनांगोन मानो होनबा आधार कार्डजों जोंहा बेंक एकाउन्टजों लिंक थानाय जानांगोन नालाय बे लिंक थानाय आधार कार्डखौसो होनांगोन बेयाव आधार कार्डखौ सिलेक्ट खालामनांगोन आधार कार्डखौ सिलेक्ट खालामनायनि उनाव बेयाव अपेन केमेरा दङ प्लिज सेलेक्ट फट' आइडि कार्ड जुदि नोंथाङा आधार कार्डखौ बेयाव सेलेक्ट खालामबाय नालाय आधार कार्डखौ बे अपेन केमेरायाव क्लिक खालामनानै केमेराजों बे फट'खौ आधार कार्डनि फट'खौ क्लिक खालामनानै बेयाव क्रप खालामनायनि अपसन मोनखागोन बेयाव क्रप खालामनानै नोंथाङा होनांगोन आरो जुदि नोंथांनाव अलरेडि आधार कार्डआ फट' दंखायो मबाइलाव अब्ला नों बे अपेन गेलारियाव क्लिक खालामनानै गेलारिनिफ्राय सेलेक्ट खालामनांगोन बा नोंथाङा PDF दङबा PDFनिफ्रायबो नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लानो हागोन क्लियार जानांगोन फट'आ ओमफ्राय गाहायाव दङ सेन्ड OTP बे सेन्ड OTPआव क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनि मबाइल नाम्बार जि मबाइल नाम्बार होदों बे मबाइल नाम्बाराव OTP थांगोन बे OTPखौ बेयाव होनांगोन ओमफ्राय गाहायाव दङ इन्टार केपचा बेयाव जेरै हमनानै ला 339317 दङ बेखौ जेरै दङ बेयावनो बे केपचायाव टिक इन्टार खालामनानै नोंथाङा साबमिट खालामब्लानो नोंथांनि माबाया बे फर्मआ साबमिट जागोन आरो साक्सेसफुलि जागोन अब्ला नोंथांनाव बेफोरबायदि फैगोन आरोखि अब्ला नोंथाङा बेखौ स्क्रिनशट मारिनानै दोनबा मोनसे डायरियाव लिरनानै दोन नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ आरो नङाब्ला नोंथांनाव बे मबाइलाव मेसेजबो थांखागोन नोंथाङा साक्सेसफुल जाबाय अमृत बृक्षा आन्दलन फर्म फिलआप खालामनाय होननानै बेफोरबायदि रेजिस्ट्रेसन नाम्बार नोंथांनाव थांगोन आरोखि ओमफ्राय बेयाव लिंक फैगोन बे लिंकआव क्लिक खालामब्लाबो नोंथांनि डिटेलखौ बेयाव नायनो हागोन बियो जाहैबाय आधार कार्ड
फट' हरनाया जाहैबाय जाय बिथांमोनाव आधार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक गैया बिनि थाखायसो बे अप्सना अके बेयाव आधार कार्डजों लिंक गैयाब्ला आं जेरै खिन्थादों बेखौ खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा आधार कार्डजों अलरेडि दंखायो मबाइल नाम्बार लिंक दंखायो अब्ला नोंथाङा बे न'आव क्लिक खालामनानै बेखौ येस खालामनांगोन बेखौ येस खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि पेज अपेन जागोन ओमफ्राय बेयाव दङ आधार नाम्बार बेयाव आधार नाम्बारखौ नोंथाङा होनांगोन नोंथांनि आधार नाम्बारखौ ओमफ्राय बेयाव बक्स दङ बेयाव टिक खालामनानै बेखौ ब्लु टिक होनांगोन ओमफ्राय गाहायाव मबाइल नाम्बार उइथ आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ बेयाव होनांगोन ओमफ्राय आधार लिंक बेंक एकाउन्ट नाम्बार आधार कार्डजों लिंक थानाय बेंक एकाउन्टनि नाम्बारखौ बेयाव होखानांगोन ओमफ्राय IFSC क'डखौबो बेयाव होनांगोन ओमफ्राय अपेन केमेरायाव क्लिक खालामनानै नोंथांनि बेंकनि पासबुक बेयाव आधार कार्ड नङा दै आधार कार्डखौ नङा बेयाव बेंकनि पासबुकखौ नोंथाङा फट' साफायनानै क्रप खालामनानै साबमिट खालामनांगोन बिनिफ्राय सेन्ड OTP आव क्लिक खालामनांगोन ओमफ्राय बै मबाइल नाम्बाराव OTP थांगोन OTP खौ इन्टार खालामनांगोन 6टा OTP ओमफ्राय गाहायाव दङ केपचा बे केपचाखौ फिल खालामनानै जेरै दङ बिदिनो होनानै साबमिट खालामनांगोन आरो गोसोआव ला लोगोफोर मोनसे मबाइल नाम्बारजों सासे मानसियाल' बेखौ फर्मखौ साबमिट खालामनो हायो नोंथांना सानैब्ला मबाइल नाम्बाराबो गंनै जानांगोन साथामब्ला मबाइल नाम्बाराबो मोनथाम जानांगोन मोनसे मबाइल नाम्बारजोंनो सानै साथाम हाया बेखौ गोसोआव ला आरो जुदि नोंथाङा मबाइल गैया मबाइल नाम्बार गैया आरो बेंक आधार कार्डजोंबो लिंक गैया बबे नाम्बारखौ होगोन होननानै नोंथाङा कनफिउस जायोब्ला जेबो सिन्था खालामनाङा डन्ट वरि नोंथाङा अनलि गुबुननि सोरबा फेमिलिनि मबाइलखौबो होजायो बेयाव OTP थांगोन OTP खौल' नांगौ ओमफ्राय बेंक एकाउन्टखौ साबमिट खालामनो हाया बाट नोंथाङा आधार कार्डजोंसो आधार कार्डखौ होनांगोन आरोखि जेरै आं दहाय फार्स्टआव खिन्थादों ओमफ्राय बेंक एकाउन्टखौ उनाव नोंथाङा साबमिट खालामनो हागोन अके लोगोफोर अब्ला बेखौ मोजाङै बुजिबाय दानिया आं बेक थांफिननोसै ओमफ्राय नैबेयाव दङ आधार इनस्टिटिउसनेल बेयाव जुदि नोंथाङा बबे आसाबो नङा बबेबा ग्रुपनिबो मेम्बार नङा अब्ला जोङो मा खालामनांगोन हौवाफ्राबो गथ'फ्राबो सेंग्राफ्राबो बेयाव एकाउन्ट गोनांफ्रा एसे बैसो जानायफ्रा अलमस्ट 18 इयार्सनि गोजौ 70 इयार्ससिम हायो आरो दा बिनि गाहायावबो हायो जुदि नोंथांनाव बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक दङब्ला अब्ला आधार इनस्टिटिउसनाव बेयाव क्लिक खालामनांगोन जोङो जुदि जों न'आव बेकारै दङ जों स्टुडेन्टबो नङा बबेबा ग्रुपनि मेम्बारबो नङा जों हौवा मानसि बा सेंग्रा बोराय गासिबो बेयाव खालामजोबनो हायो बा आइजोफ्राबो बेयाव हायो आरो न'आव ओरैनो थानायफ्रा मेम्बार जालायनाङा ओमफ्राय बे आधार इनस्टिटिउसनेलाव क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि फैगोन बेयाव लकेसन दङ बे लकेसनाव क्लिक खालामनानै जोङो बेखौ आरबान दोनाङा रुराल फार्स्ट अप्सनखौनो रुरालखौनो दोन RURAL बेखौ बेयाव जोङो इन्डिया सिटिजेनशिप रुराल बेयाव जोङो रुरालखौनो होनांगोन ओमफ्राय इनस्टिटिउट टाइप दङ इनस्टिटिउट टाइपआव जेनेबा नोंथाङा मा मावो जेनेबा नोंथाङा मा मावो मा पजिसन जेनेबा माबा मोनसे साख्रि मावोब्ला नोंथाङा मा सुपारभाइजार ना नोंथाङा माबाफोर वेटार ना नोंथाङा दखान दं नामा दखान दङब्ला बेयाव सब लिर ओमफ्राय मा दखान हार्डवेयर बा गेलामालबा बेयाव गाहायाव लिर आरो अपसन दङ ओमफ्राय जेनेबा नोंथाङा मा मावो नोंथांनि बेयाव बेखौ बुंबानो जाबाय जेनेबा आंनाव दखान दङ होनबा बेयाव सब लिरदो ओमफ्राय गाहायाव नाम जेनेबा नोंथाङा गेलामाल दखान दंबा बे गाहायाव गेलामाल दखानखौ होदो आरो दखाननि नामखौ होदो आरो बेफोरबायदि नोंथाङा बेयाव अपसन होनाय दङ बेखौ फिलआप खालामनांगौ ओमफ्राय नेम अफ दा अथराइज्ड पार्सन बेयाव नोंथांनि नामा बेयाव फैगोन नोंथांनि नामखौ फुल नेमखौ बेयाव हो ओमफ्राय मबाइल नाम्बार हो ओमफ्राय एजखौ क्लिक खालाम एज बैसोखौ हो ओमफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालाम नोंथाङा मेल फिमेल बेयाव मेल बा मेलखौ नोंथाङा होनांगोन ओमफ्राय गाहायाव दङ डिस्ट्रिक्ट ब्लक ओमफ्राय GP माने गाव पन्सायत ओमफ्राय भिलेज एड्रेस पिनकड पस्ट अफिस पुलिस स्टेसन बेफोरखौथ' फिलआप खालामनो रोंखागोन नङा होमबा बोरै फिलआप खालामनांगौ नोंथाङा अभियासलि मिथिखागोन ओमफ्राय बेयाव सेलिं कालेक्सन पइन्ट बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव जुदि जेबो ओंखाराखै अब्ला नोंथाङा जेबो होनाङा आरो जुदि माबाफोर ओंखारदों अब्ला नोंथाङा खाथिनि बबेबा प्लान्टेसन थानाय एग्रिकालसारजों लोब्बा थानाय बे एरियानि नामा बेयाव अलरेडि फैखागोन अब्ला बेयाव बिदि फैयोब्ला नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनानै हो आरो फैयाखैब्ला बिदिनो दोन ओमफ्राय आइडेन्टिटि इनफरमेसनाव बेयाव क्लिक खालामनानै प्लिज सेलेक्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा आधार कार्डखौ सेलेक्ट खालामनांगोन बेयाव भटार ID कार्ड पान कार्डखौ होनाङा आधार कार्डजों नोंथाङा बेयाव साबमिट खालामनांगोन आधार कार्डखौ बेयाव क्लिक खालामदो ओमफ्राय अपेन केमेरा नोंथाङा क्लिक खालामनानै आधार कार्डनि फट'खौ होदो बेयाव नोंथाङा बेंक एकाउन्टखौ साबमिट खालामनाय जायाखै होननानै नोंथाङा सिन्था खालामनाङा बेयाव फैसा हाबनाय नङा होननानै सिन्था खालामनाङा जेब्ला नोंथांनि रेजिस्ट्रेसन साक्सेस जानायनि उनाव नोंथाङा रेजिस्ट्रेसन नाम्बारजों नोंथाङा बे वेबसाइटआवनो नोंथाङा रेजिस्ट्रेसन नाम्बारजों लगइन जानानै नोंथांनि बेंक एकाउन्टखौ अब्लासो साबमिट खालामनो हागोन बेयाव जोङो लोगो लोगोनो साबमिट खालामनो हाथ'वा अके दा बेयाव आधार इनस्टिटिउसनाव माबोरै फर्म फिल खालामनांगौ आं जेरै बुंदों बिदिनो खालामलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय बेयाव सेन्ड OTP आव क्लिक खालामनानै होदो ओमफ्राय मबाइल नाम्बार थांगोन बे मबाइल नाम्बारखौ 6 डिजिटनि OTP खौ बेयाव इन्टार खालाम ओमफ्राय बे गाहायाव केपचा दङ 159144 बेफोरबायदि जेरै दङ बेयाव केपचायाव क्लिक खालामनानै साबमिट खालामना होब्लानो बेयो रेजिस्ट्रेसना साक्सेसफुल जागोन आरोखि आरो जेब्ला साक्सेसफुल जायो अब्ला रेजिस्ट्रेसन नाम्बाराव नोंथांनाव थांखागोन मेसेजबो थांगोन आरो बेफोरबायदि फैगोन बेयाव नोंथाङा स्क्रिनशट खालामनानै दोनदो बबेबा जायगायाव बिनिफ्राय दोनखांनायनि उनाव
नोंथाङा जेब्ला बे प्लान्टेसन जुदि बे रुल्स बे फर्म फिलाप लास्ट डेटआ जोबगोन अब्ला नोंथांनाव मोनसे साइट अपेन जागोन बेयाव जोङो रेजिस्ट्रेसन नाम्बारजों लगइन जानांगोन ओमफ्राय बिफां फैगोन बिफां फैनायनि उनाव जों बिफांखौ गायनानै देखायगोन फट' हरगोन बे नोंथांनि वेबसाइटआवनो फट'खौ बोरै हरनांगौ बे उनाव अपसना फैखागोन अके अब्ला जोङो फार्स्ट फट' गायजेननायावनो जोंना प्रथम किस्तिया हाबफैगोन बिदिनो हाबलांबाय थागोन आरोखि आं दहाय फार्स्टआवनो खिन्थाखाबाय अके लोगोफोर अब्ला बेफोरबायदियैनो नोंथाङा फर्मखौ फिलाप खालामनांगोन अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगोफोर जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालाम जाहाथे बेफोरबायदि इनफरमेसन नोंथांमोना नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार